सनितपुर दिकियाजुलि बेस्राव गामियाव दलंआव नै आंहा फासि फैबाय। आंनि बाइकआ नै दलं सिङाव हाबबाय, साखाया गब्र'बाय। आं बेलथायसिगौमोन, जेने थेने बोरैबा गाखोनो हाबाय। दलंआव नै गिजि गब्रायबाय, आंनि बाइकआ नै स्रोब हाबबाय नै दलंआव। नायदो नांथाना थाबाय। नै साखाया बेसेबा गोजौ उनथिं नै नायदो नै माहा जारला, हारसिङै बोरै हाबावगोन आं दा। सेंग्राफोर लेंहरदोंमोन, माला सफैयो मा अबस्था। दैया गलामाथ' जारलामोन दा नै दैया ओरैबायदि नै एसे राननायखायसो दलंआवनो माइरं लाबोदोंमोन आङो। डेन्जार गाज्रि हाब्रबखाबाय नै। माइरं उलार जानानै बेलथायनाय मोनबाथ' गैलामोन। दलं बानायनाया मोजां जायासै, नै गब्रायबाय आंनिथ' बाइकआ। नै एकदम माइरं लाबोदोंमोन आङो, सिगांनि साखाया हाब्र'बाय नै दलंआव बायनानै। दलंआव ब्र' थांनानै साखाया एकदम सिङाव थांबाय, नांथानानै थाबाय। मायाव नांथाखो, पेट्रलाव नांथाबाय, मायावबा नांथाबाय नै गेस सिलिन्डारफ्राबो नांथानानै थाबाय, साइड गार्डआव नांथाबाय। दलंआनो गाज्रिथार, ओरैबो दैया गोथौ गिदिरथारना दैया। नांथाना थाबाय फुरा गोजौनो। नै हाखरा दलंआव नै दलंसो गोथौआव दै दङ। आं कन्टेक्ट मोनबा रायजोफोर नोंसोर आंखौ नुनाय नंलामोन दै। बासायबाय, दायो मानसि लेंहरदों आङो, फैगासिनो दं सेंग्राफोर, बिसोरखौ लाना बोखांनांसिगोन, नङाबाथ' हानाय नंला। नायदो लोगोफोर, नै गोथौ साखाया सिङावसो नै नांथाबाय। नै दैया थांबायना, नै दलंआव गब्रायबाय। नै लामाखौ माबायदि बानायखो नै रायजोफोर, नै बेबायदि खालामबा बोरै जाबावगोन नायलाय, मारै थिखांगोन आं दा हारसिं। नै एलखुल गब्रायबाय, नै गब्रायबाय।